Guys, गासिबो मोजाङैनो दं। वेलकाम टू माय यूट्यूब चैनल अजय नार्जारी। दायो आं ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों, नायलांबाय थाबानो जाबाय। बेसेबां मास्क गानबावनो गाइस, बालायलांबाय, गाननो बालायलांबाय। बायरायाव ओंखारबाबो मास्क गाननांगौ, जेराव मेराव बालायलांबाय। कर'ना भाइरासआथ' अबेनिफ्राय फैमारखो? मोसौफोरखौसो माइ जाजानो गिनानै दुब्लियाव होलांबा मुख्रा गाननानै होलाङोमोन। दायो मानसियाबो थिग बेबायदिनो न'निफ्राय ओंखारब्ला मास्क गाननो गोनां जाबाय। स' गाइस, नोंसोरबो दायो मास्क गाननायखौ गारनो नाङा। मास्क गाननानै ओंखार, बहायबा थाङोबा। कर'ना भाइरासआथ' अबेनिफ्राय फैमारखो? गोजौनिफ्राय फैखो ना गाहायनिफ्राय फैखो? रावबो हमनो हाला। कर'ना भाइरासआथ' माइब्रानि खर'निफ्रायसो फैबाय बायदि मोनदों आं। कर'ना भाइरासआथ' माइब्रानि खर'निफ्रायसो ओंखारमारनाय खोमा। आथिं गोलाव गोलावथार, मेगन गिदिर गिदिर। ओंखायनो बेनावबो बे बारसनबाय थायो, बारदेरलाबाय थायो। कर'ना भाइरासआनो हामनो रोंला। हेलौ गाइस, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, शेयार खालामना हो लोगोफोरनो। अके बाय, अके देन। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।